Hello students, welcome back to Goodly Solution channel. So फरायसालि नोंथांमोन आं नोंथांमोनजों दिनै बे भिडिअनि गेजेरजों चैप्टार 6 नि मोस्ट इम्पोर्टेंट MCQ बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों सावरायनो नागिरदों। So बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय चैप्टार 6 नि आं गिबियावनो बेवहाय नोंथांमोननि बिजाबाव जा दङ MCQ फोर दङ जा दङ थारफिननायखौ सायख'नाय बे बिजाबनिखौ गिबियावनो आङो कुइसनफोरखौ लानानै फैग्रोदों बेनिफ्राय थांनाय HSLC एग्जामफोराव मा फैदोंमोन बे लेसननिफ्राय बेखौबो आं लानानै फैदों आरो बेनि अनगायैबो आङो बे चैप्टार 6 जों सोमोन्दो गोनां माखासे इम्पोर्टेन्ट MCQ फोरखौबो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों लाबोदों। स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नाय। दा गोबाव खालामालासेनो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दा बेवहाय नोंथांमोना 1 नाम्बाराव नुदों मानसिनि गिलाया मोनसे बिखान्थिनि बाहागो। बेवहाय अपसनफोरा दङ ए नाम्बाराव दङ सुफुंसारनाय, हां लानाय, खिगारनाय आरो डियाव दङ दै खफ' एंगारनाय आरो इंराजियावबो दङ बेवहाय द किडनीज इन ह्यूमन बीइंग्स आर ए पार्ट अफ द सिस्टेम फर निउट्रिशन, रेस्पिरेशन, एक्सक्रेशन आरो ट्रांसपोर्टेशन। दा जों बयबो मिथिगौ बेनि जा नैबे गिला थामहिनबा किडनिया जाहैबाय मानसिनि देहायाव थानाय बेयो खिगारनायनि थामहिनबा एक्सक्रेशननि मोनसे बाहागो बिखान्थि जायो आरो बेखौ किडनिया जोंनि देहायाव मोननै थायो जों बयबो मिथिगौ बेयो बबे बिखान्थियाव गोग्लैयो नैबे खिगारनायनि बिखान्थियाव गोग्लैयो एक्सक्रेशनाव जायो इंराजियाव जागोन बे एक्सक्रेशन खिगारनायखौ नोंथांमोना होब्लानो जाबाय बे अपसन सिया जागोन कारेक्ट एन्सार। बेनिफ्राय नेक्स्ट 2 नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय कुइसन नाम्बार 2 दा बेवहाय सोंदों लाइफांफोरनि जाइलेमनि बिबाना बेवहाय जाइलेम लाइफाङाव मोननै गाहाय बाहागो बे थायो जाइलेम आरो फ्ल'एम बेबायदि थायो। दा जाइलेमनि मेन खामानिया मा द जाइलेम इन प्लान्ट्स आर रेसपन्सिबल फर जाइलेमनि खामानिया मानि थाखाय रेसपन्सिबल बेखौ सोंदों। दा जाइलेमनि मेन खामानिया जाहैबाय दै रोगानाय थामहिनबा बेयो रोदानि गेजेरजों बे हा सिंनिफ्राय दैखौ सोबखांनानै लाबाय आरो देहा बे लाइफांनि गुबुन गुबुन बाहागोफोराव बेयो दैखौ दैथायहरो बे जाबाय जाइलेमनि खामानि आरो फ्ल'एमनि खामानिया एसे गुबुन जायो। दा बे जाहैबाय जाइलेम एन्सार अपसना जाहैगोन बे नैबे दै रोगानाया जाहैगोन द जाइलेम इन प्लान्ट्स आर रेसपन्सिबल फर द ट्रांसपोर्टेशन अफ वाटार बे जागोन अपसन ए जाहैगोन कारेक्ट एन्सार। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 दा बेवहाय सोंदों कुइसन नाम्बार 3 गावनो सुफुंसारनायाव नांगौ जायो। दा गावनो सुफुंसारनायाव नांगौ जायो बेवहाय अपसनफोरा दङ कार्बन डाइ अक्साइड आरो दै बेनिफ्राय दङ क्ल'र'फिल बी नाम्बाराव दङ साननि स्रां बेनिफ्राय गोजौनि गासैबो। दा इंराजियाव दङ द अट'ट्रपिक मड अफ निउट्रिशन रिक्वायर्स ए नाम्बाराव दङ कार्बन डाइ अक्साइड एन्ड वाटार बी नाम्बाराव दङ क्ल'र'फिल बेनिफ्राय सी नाम्बाराव दङ सानलाइट आरो डी नाम्बाराव दङ अल अफ द एबव। दा जों बयबो मिथिगौ बेवहाय गावनो सुफुंसारनायनि मिनिङा मा गावनो सुफुंसारनाय आरो मालायजों सुफुंसारनाय बे मोननै बाथ्रा जोङो चैप्टार 6 आव सोलोंना मोनदों। दा गावनो सुफुंसारनायनि ओंथिया जाहैबाय जेरैबायदि लाइफाङा गावनि आदारखौ गावनो बानायनानै लानो हायो। दा बेफोरबायदि लाइफांफोरखौनो जोङो मा बुंनाय जायो गावनो सुफुंसारनाय बिसोरो गुबुननि बा मालायनि हेफाजाबजों बिसोरो सुफुंसारनायखौ लाया थामहिनबा बिसोरो मा खालामो गावनो सुफुंसारनाय मोननो हायो। दा बेवहाय गावनो सुफुंसारनायाव मा गोनांथि जायो बेखौ लिरनो होदों। दा बेवहाय दङ ए नाम्बाराव दङ कार्बन डाइ अक्साइड आरो दै बेखौबो लाइफांफोरनो गोनांथि जायो कार्बन डाइ अक्साइड आरो दै गुबुन फारसेथिं लाइफांफोरनो क्ल'र'फिलनिबो गोनांथि जायो आरो साननि सोरांबो गोनांथि जायो। दा बे मोनथामबो राइट आरो बेखायनो नोंथांमोना बेखौ लिरनांगोन गोजौनि गासैबो बेवहाय अल अफ द एबभआ जाहैगोन बे कुइसन नाम्बार 3 नि राइट एन्सार। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेनिफ्राय कुइसन नाम्बार 4 खौ जोङो डिसकास खालामनोसै। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों सोंलु नाम्बार 4 दा बेवहाय सोंलु नाम्बार 4 आव नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहाय सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 4 आ जाहैबाय कार्बन डाइ अक्साइड दै आरो सक्ति सोमजिहोनो पाइरुभेट बायफ्लेनाया जायो। दा पाइरुभेट बायफ्लेनाय दा बेखौबो जों मोनदोंमोन चैप्टार 6 आवनो बे चैप्टार 6 जों जिहेथु सोमोन्दो दङ बेफोर कुइसनफोरा जोङो बेफोर सोंथिनि फिननायफोरखौ हानोबा नोंथांमोना लेसनखौ फरायनो नांगोन गिबियावनो अब्लाना गासै बाथ्राखौ बुजिनो हागोन। दा बेवहाय कार्बन डाइ अक्साइड दै आरो सक्ति सोमजिहोनो पाइरुभेट बायफ्लेनाया जायो। दा बेवहाय 4 नाम्बारनि जा कुइसन बेनि अपसननि एन्सारा बा राइट एन्सारा जागोन बेयाव माइटकन्ड्रिया जायो एन्सारा जागोन माइटकन्ड्रिया। द ब्रेकडाउन अफ पाइरुभेट्स टु गिभ कार्बन डाइ अक्साइड वाटार एन्ड एनार्जी टेक्स प्लेस इन
बे जायगोन ऑप्शन बी माइटोकन्ड्रिया जायगोन आरो बे 1 निफ्राय 4 सिमहालागै जा कुइसन डिसकास खालामबाय नोंथांमोननि बिजाबावनो दंखायो बे सोंनायफोरा बेनिफ्राय दा नैयाव नोंथांमोना नुनो मोनदों सोंथि 5 निफ्राय बे सोंथि 5 निफ्राय बे थांनाय बोसोरफोराव फैनाय बे जाबाय 2015 आव फैदोंमोन दा सोंथिया जाहैबाय मेजेम गुन्द्रानि इमाल्सिफिकेशना जायो दा इंराजियाव दं इमाल्सिफिकेशन अफ फेट मलिक्युल्स इज केरिड आउट बाय दा मेजेम गुन्द्रानि इमाल्सिफिकेशना जायो बबेयाव जायो दा बेयो ऑप्शनफोरा दङ ट्रिप्सिन पेप्सिन बिक्लो संख्रि एमाइलेज दङ दा बेनि राइट एन्सारा जागोन नैबे सी नाम्बारा जागोन बिक्लो संख्रि बाइल सल्ट बुंनाय जायो इंराजियाव दा बेखौ नोंथांमोना ऑप्शन सी खौ होब्लानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 6 दा क्वेश्चन नम्बर 6 आव दङ बार जिबि नङै हां लानाया जायो आरो बे सोंथिया नोंथांमोननि थांनाय HSLC 2016 एन्ड 2020 आव फैदोंमोन दा बे सोंथिनियाव थानाय ऑप्शनफोरा जाहैबाय ए नाम्बाराव दङ बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों माइटोकन्ड्रिया नुनो मोनदों दा माइटोकन्ड्रिया बेनिफ्राय बी आव दङ बेवहाय दङ क्लोरोप्लास्ट सी आव दङ निउक्लियास आरो डी आव दङ साइटोप्लाज्म दा बार जिबि नङै हां लानाय बार जिबि नङै हां लानाया बे नैयाव जायो माइटोकन्ड्रियाव जायो बार जिबि नङै हां लानाया दा एनारोबिक रेस्पिरेशन अकार्स इन माइटोकन्ड्रिया नोंथांमोना बे माइटोकन्ड्रियाखौ लिरनो नांगोन बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिया जाहैबाय क्वेश्चन नम्बर 7 दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों क्वेश्चन नम्बर 7 खौ दा सोंथिया जाहैबाय बे क्वेश्चन नम्बर 7 आव जा दङ सोंथि बे थांनाय 2017 आव फैदों दा बे सोंथिया जाहैबाय फुरजा मुवाखौ गोरलै सरकरासिम सोलायहोग्रा दोगोन रोसिया जाहैबाय बे ऑप्शनफोरा दङ एमाइलेज बेनिफ्राय लाइपेज दङ पेप्सिन दङ आरो ट्रिप्सिन दङ दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन आं एन्सारखौ डाइरेक्ट बुंनानै होनोसै बेवहाय एन्सारा जाहैगोन एमाइलेज इंराजियाव दङ इंराजियाव ऑप्शना बेनो जाहैगोन एमाइलेज द एन्जाइम व्हिच कन्भार्ट्स स्टार्च टु सिम्पल सुगार थामहिनबा गोरलै शर्करानिफ्राय फुरजा मुवाखौ गोरलै शर्करासिम सोलायहोयो आरो बेनि दोगोन रोसिया जाहैबाय एमाइलेज नोंथांमोना बे एमाइलेजखौ लिरनो नांगोन बेनिफ्राय नेक्स्ट 9 नाम्बारा जाहैबाय जाय बिखान्थिनि जोहै मोनसे गावनो सुफुंनाय जिबनि कार्बन आरो शक्तिनि गोनांथि आबुं जायो बेखौ मा बुंनाय जायो बेखौ सोंदों दा बे जाबाय 2018 आव फैदों दा बेनि जा राइट एन्सार बे जायगोन नैबे ऑप्शन ए आ जायगोन सोरां बिजिरखौ दाननाय the name of the process with the help of which carbon and energy requirement of autotrophic organism are fulfilled is बे जाहैबाय photosynthesis जायो बेयो बेनिफ्राय नेक्स्ट 9 नाम्बार सोंथियाव नोंथांमोना नुनो मोनदों दा बेवहाय 9 नाम्बाराव दङ जोंनि खुदैयाव थानाय एन्जाइमखौ बुंनाय जायो जोंनि खुदैयाव मोनसे एन्जाइम दङ बे एन्जाइमनि मुङा मा दा बेवहाय ऑप्शनफोरा दङ आरो बे 2018 मायथाइयाव फैदोंमोन बेवहाय दङ ऑप्शनफोरा एमाइलेज बेनिफ्राय लाइपेज दङ बेनिफ्राय ट्रिप्सिन दङ आरो पेप्सिन दङ दा बेनिनो नैबे ऑप्शन ए आ जाहैगोन जोंनि खुदैयाव थानाय एन्जाइम मुङा जाबाय एमाइलेज ऑप्शन ए या जाहैगोन राइट एन्सार द एन्जाइम्स कन्टेन्ड बाय आवर सेलिभा इज कल्ड एमाइलेज बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिया जाहैबाय दा 10 नाम्बार सोंथियाव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय दा 10 नाम्बाराव बेवहाय दङ बेवहाय सोंथिया जाहैबाय बान्दारनि इन्जुराव थानाय गेस्ट्रिक बिथोबा जिरि होना हाइड्रक्लरिक एसिड आरो नोंथांमोननि बे थांनाय स्पेशल एग्जाम 2021 आव फैदों बे HSLC स्पेशल एग्जाम 2021 आव फैदों आरो बेनि जा ऑप्शनफोर होनाय दङ बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों पेप्सिन मुंनि एन्जाइमनि जाथायखौ गोख्रों खालामनायाव हेफाजाब होयो बेनिफ्राय बी आव दङ ट्रिप्सिन मुंनि एन्जाइमनि जाथायखौ गोख्रों खालामनायाव हेफाजाब होयो बेनिफ्राय सी आव दङ एमाइलेज मुंनि एन्जाइमनि जाथायखौ गोख्रों खालामनायाव हेफाजाब होयो आरो डी आव दङ लाइपेज मुंनि एन्जाइमनि जाथायखौ गोख्रों खालामनायाव हेफाजाब होयो दा बेनिनो राइट एन्सारा जागोन बेवहाय ऑप्शन ए आनो जागोन राइट एन्सार आरो इंराजियावबो दङ बेबायदिनो हाइड्रक्लरिक एसिड रिलीजेस बाय द गैस्ट्रिक ग्लैंड्स प्रेजेंट इन द वॉल ऑफ द स्टोमाच फैसिलिटेट्स द एक्शन ऑफ एन्जाइम्स कॉल्ड बे एन्जाइमखौ मा बुंनाय जायो पेप्सिन बुंनाय जायो दा ऑप्शना बे जागोन पेप्सिन बेनिफ्राय नेक्स्ट 11 नाम्बार दा 11 नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय सोंथिखौ दा सोंथिया जाहैबाय बे 11 नाम्बारनि सोंथिया दा बेवहाय नुदों नोंथांमोना स्पाइगोमेनोमीटर रोखोमसे दाजेम जायखौ मानसिनि देश जखा लानो थाखाय बाहायनाय जायो आरो बे जाहैबाय HSLC 2022 थांनाय नैबे बोसोराव जा HSLC एग्जाम जादोंमोन बेवहाय बे सोंथिया फैदोंमोन आरो बेवहाय ऑप्शनफोरा दङ
ए नाम्बाराव दङ थैनि नारथाय आरो बि आव दङ थैयाव O2 नि जखा, सि आव दङ थैयाव शर्करानि जखा, डि आव दङ थैयाव इउरियानि जखा। आरो बे स्पाइगोमेनोमीटर इज एन इंस्ट्रूमेंट which is used to measure the dash of a man, blood pressure, O2 level in the blood sugar level urea in the blood। दा बे मोनब्रै अपसनफोरनि मादाव बबे मोनसे अपसना कारेक्ट जागोन? दा स्पाइगोमेनोमीटर जों बयबो मिथिगौ जोंनि थैनि नारथाय ब्लाड प्रेसारखौ जों जुखिनो थाखाय जा जोङो दाजेम इउज खालामो बेनो जाहैबाय स्पाइगोमीटर। दा बे स्पाइगोमीटरनि राइट एन्सार बेवहाय जा लांदां जायगा दङ बे लांदां जायगानि बे लांदां जायगायाव जोङो फिल खालामनांगोन नै थैनि नारथायखौ होनो नांगोन। थामहिनबा थैनि नारथाय जुखिनो थाखाय ब्लाड प्रेसार जुखिनो थाखाय जोङो बे स्पाइगोमेनोमीटर दाजेमखौ इउज खालामनाय जायो। मोनसे भेरि इम्पर्टेन्ट कुइसन बे जाबाय थांनाय नैबे 2022 मायथाइयाव फैदोंमोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिया जाहैबाय 12 नम्बर। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों दा 12 नम्बर सोंथिया जाहैबाय गाहायनि माबेखौ लाइफाङाव मोना होनना सोंदो। लाइफाङाव मोना। दा ग्लुकज ए नाम्बाराव दङ ग्लुकज, बेनिफ्राय ग्लुकजखौ जों बयबो मिथिगौ ग्लुकजखौ जों लाइफाङाव मोनो। बेनिफ्राय बि नाम्बाराव दङ गेलेक्टस दङ आरो सि नाम्बाराव दङ बेवहाय सुक्रज दङ आरो बेवहाय दङ मेल्टस दङ। दा बे मोनब्रै अपसनफोरनि मादाव नोंथांमोना नैबेखौ लिरनो नांगोन मेल्टस इज द राइट एन्सार which is not found in plants। मेल्टसआ जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट 13 नम्बर सोंथिया जाहैबाय बेवहाय 13 नम्बर सोंथियाव नोंथांमोना नुनो मोनदों क्ल'र'फिल सोमजिनायाव माबे हेफाजाब खालामो? दा क्ल'र'फिल लाइफांनि बेलायाव थायो क्ल'र'फिल आरो बे सोमजिनायाव बबे मोनसे अपसना गाहायनि बबे मोनसे अपसना हेफाजाब होयो? दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों अपसनफोरखौ नुनो मोनदों नोंथांमोना ए नाम्बाराव दङ सडियाम, बि नाम्बाराव दङ मेग्नेसियाम, सि नाम्बाराव दङ केलसियाम आरो डि नाम्बाराव दङ मोनसेबो नङा। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नैबे जा मेग्नेसियाम बे मेग्नेसियामा लाइफांनि क्ल'र'फिल सोमजिनायाव हेफाजाब होयो। नोंथांमोना बेखौ लिरनो नांगोन। बि नाम्बारा जागोन राइट एन्सार which of the following helps in the formation of chlorophyll? Here option B is the right answer magnesium। बेनिफ्राय नेक्स्ट 14 नम्बराव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गाहायनि माबे हिमग्ल'बिन दानाय हेफाजाब खालामो? हिमग्ल'बिन जों बयबो मिथिगौ थैयाव हिमग्ल'बिन थायो आरो बे हिमग्ल'बिन दानायाव गाहायनि बबे मोनसे अपसना बेवहाय हेफाजाब खालामो हिमग्ल'बिन दानायाव? दा बेवहाय अपसनफोरा दङ बेवहाय सोर, बेनिफ्राय सोर माने आयरनखौ बुंनाय जादों सडियाम, बेनिफ्राय मेग्नेसियाम आरो कबाल्ट आरो बेनि राइट एन्सारा जागोन नैबे आयरन। सोर? दा आयरना जाहैबाय हिमग्ल'बिन दानायाव हेफाजाब खालामो। नोंथांमोना बे सोरखौ लिरनो नांगोन आयरना जागोन राइट एन्सार। बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिया जाहैबाय कुइसन नाम्बार 15। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों सोंथि नाम्बार 15खौ। दा बेवहाय सोंदों सोंथि नाम्बार 15आ सोमखोर गोथां लाइफाङाव सुफुंसारनाया अपसनफोराव दङ बेवहाय गोथै जिबियारि, मालाय जिबियारि, गाव जिबियारि आरो गासै जाग्रायारि। निउट्रिसन इन ग्रीन प्लान्ट्स बे जाबाय सेप्र'फाइटिक, गोथै जिबियारिखौ बुंनाय जायो सेप्र'फाइटिक, बेनिफ्राय दङ हेटार'ट्रप्स, बेनिफ्राय अट'ट्रप्स, बेनिफ्राय हल'जइक। दा बेनिनो जों मिथिगौ गोथां लाइफांनि सुफुंसारनाया जाहैबाय गाव जिबियारि जायो। बे मालायजों जिबियारि जानाय नङा। मालायजों जिबियारिया जाहैबाय मालायजों सुफुंसारनाय, मालायनिफ्राय मोननाय सुफुंसारनाय जायो आरो गोथै जिबियारिफोरा जाहैबाय सेवनाय, जायफोर मैखुनफोरा सेवनाय माबाफोराव बे रज'यो। दा बेफोर जानाय नङा, अपसननियाबो जानाय नङा, मालाय जिबियारिबो जानाय नङा लाइफाङा। लाइफांनि सुफुंसारनाया बबे जाहैगोन? दा नैबे नोंथांमोना सि नाम्बारखौ होनो नांगोन गाव जिबियारि। सि नाम्बारा जाहैगोन अट'ट्रप्सआ जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट 16 नम्बर। बेवहाय 16 नाम्बाराव नुदों नोंथांमोना हाथाइ आरो बेगें दानायाव माबे हेफाजाब होयो? दा हाथाइ, जोंनियाव जा हाथाइ दङ मानसिफोरनाव हाथाइ थायो बयनावबो। बेनिफ्राय आं नोंथांमोनखौ मोनसे कुइसन खालामनो लुबैयो बे हाथाइजों सोमोन्दो गोनां कुइसन। जोंनि मानसिनियाव बेसेबां हाथाइ थायो बेखौ नोंथांमोना कमेन्ट्स बक्सआव कमेन्ट्स लिरनानै हर। बेसेबां हाथाइनि अनजिमाया बेसेबां बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सआव लिर। आरो बे हाथाइ आरो बेगें दानायाव, बेगें माने हारा, मानसिनि देहायाव जा बेगें दङ बे बेगें दानाय आरो हाथाइ दानायाव माबे हेफाजाब खालामो बेवहाय सोंदों। अपसनफोरा दङ केलसियाम, सडियाम, पटासियाम आरो सालफार दङ। इंराजियाव दङ which helps in the formation of teeth and bone। दा जों बयबो मिथिगौ बेवहाय केलसियामा जायो। केलसियामा हाथाइ आरो बे बेगें दानायाव हेफाजाब खालामो। थामहिनबा जायखिजाया जोंनि बडियाव थानाय जा हाराफोर हाथाइ बेयाव केलसियाम थायो। दा बे जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट 17 नाम्बार। दा बेवहाय 17 नाम्बारनि सोंथिया जाहैबाय बान्दारनि
रोसिया बेवहाय दोङो ए नाम्बाराव दोङो बान्दारनि रोसिया मा जायो जोंनि बान्दार थामहिनबा स्टमासनिफ्राय मोनसे बेवहाय एसिड ओंखारो जाय एसिडा जाहैबाय हाइड्रक्लरिक एसिड आरो बे जोंनि बान्दाराव हाइड्रक्लरिक एसिड थानायनि ओंथिया मा दे बे आदारखौ मा खालामो डाइजेसन खालामनो हेफाजाब होयो बे HCl हाइड्रक्लरिक एसिडा आरो जेब्ला जोङो जायफोर मुवाफोर जागोन बे मुवा आदार जानायफोराव माखासे मेगनजों नुयो माखासे जिउआरिफोर बा खायसे मैलाफोर थाफानानै आरो बेफोर मा खालामो बान्दार सिङाव नैबे HCl आ बेफोर फिसा फिसा अर्गेनिजमफोरखौ फुथारनायाव हेफाजाब होयो आरो दोगोन खालामहोयो मोजाङै दा बे जाहैबाय HCl नि खामानि आरो बेवहाय दा बान्दारनि रोसिया मा जागोन अपसनाव सोंदों एसिडारि जागोन ना खारदैयारि जागोन ना निउट्रेल जागोन डि नाम्बाराव दङ मोनसेबो नङा दा बेवहाय एसिडारि जागोन बान्दारनिफ्राय ओंखारनाय जा रोसि HCl बे जागोन एसिडारि जागोन नोंथांमोना बेखौ लिरनांगोन जुइस अफ द स्टमास इज एसिडिक बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 18 दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों सोंथियाव दङ बेवहाय बान्दाराव खावस्लिङै दोगोन जानाय आदारखौ बुङो थामहिनबा गासैबो आदारानो दोगोन जाजोबाखै मा जादों आदारा अनलि खावस्लिं एसेल' बाहागोआ दोगोन जादों आरो बे एसेल' बाहागोआ दोगोन जानाय आदारखौ मा बुंनाय जायो बेखौ सोंदों दा अपसनफोरा बेवहाय दङ काइम दङ बोलास दङ काइल दङ आरो बाइल दङ बेवहाय इंराजियाव दङ दा पार्शियली डाइजेस्टेड फुड इन स्टमास इज बे जागोन अपसन ए आ जागोन काइम बुंनाय जायो माने खावस्लिङै दोगोन जानाय आदारखौ मा बुंनाय जायो बे दङ काइम दङ दा बे जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 19 नाम्बार सोंथि बेनिफ्राय बेवहाय दङ गाहायनि माबे जिबख्रिया HCl जिरि होयो दा जोंनि बान्दारनिफ्राय जा HCl हाइड्रक्लरिक एसिड थायो बे जिरि होयो दा बेखौ बबे गाहायनि बबेया बेखौ जिरि होयो HCl खौ ओंखारहोयो दा which of the following cell secretes HCl दा अपसनफोरा दङ बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय ए नाम्बाराव दङ बेवहाय अक्सिनटिक जिबख्रि दङ बेनिफ्राय पेप्टिक जिबख्रि बेनिफ्राय दङ मिउकास जिबख्रि बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों आरो पेरिटेल जिबख्रि आरो इंराजियावबो दङ अपसनफोरा एखे दा HCl जिरि होनाय जा जिबख्रि बे जाहैबाय नैबे अपसन डि आ जायो पेरिटेरेल जिबख्रि नोंथांमोना बे अपसन डि खौ होनो नांगोन पेरिटेरेल सेल बेनिफ्राय नेक्स्ट बेवहाय नोंथांमोना नुदों 20 नाम्बार जा नोंथांमोना 20 नाम्बार नुनो मोनदों बे 20 नाम्बाराव दङ सोंथिया जाहैबाय दा बेवहाय सोंथिया दङ मैखुननि माबे खथायाव अक्सिजेन गैयै थैखौ मोनो मैखुननि माबे खथायाव अक्सिजेन गैयै थैखौ मोननाय जायो थामहिनबा जोङो अक्सिजेन गोनां जोंनि जा अक्सिजेन गोनां थै आरो अक्सिजेन गैयै थै बेखौ जोङो बे मैखुननि मोनसे टपिक दङ नोंथांमोननि बे चेप्टार 6 लेसनाव दा बेखौ जुदि मोजाङै फरायोब्ला नोंथांमोना बेनि एन्सारखौ गेबेङै होनो हागोन दा बेखौ नोंथांमोना बे थाबाय नोंथांमोननि नैबे 20 नाम्बार सोंथिया जाबाय नोंथांमोननि थाखाय बेखौ होमवर्क लाखिनाय दोनबाय नोंथांमोना बेखौ कमेन्ट्सआव फोरमायहर मा जागोन बेनि एन्सारा दा कुइसना जाहैबाय बे मैखुननि माबे खथायाव अक्सिजेन गैयै थैखौ मोननो अपसनफोरा दङ बिदि आगदा अखं बि नाम्बाराव दङ आगदा इसिं सियाव दङ आगसि इखं डि नाम्बाराव दङ आगसि इसिं आरो इंराजियावबो दङ जायफोर फरायसा बिथांमोना इंराजि मिडियामाव फरायदों बिथांमोनाबो नैबे सोंथिनि फिननायखौ हरनो नाजादों कमेन्ट्सआव इन which chamber of the heart deoxygenated blood is found राइट एट्रियाम दङ राइट भेन्ट्रिकल लेफ्ट एट्रियाम दङ बेनिफ्राय डि आव दङ लेफ्ट भेन्ट्रिकल स' बेखिनिया जाहैबाय चेप्टार 6 नि इम्पोर्टेन्ट कुइसन आरो बे चेप्टार 6 निनो आं गुबुन मोनसे पार्ट 2 भिडिअ लाबोगासिनो दङ बेवहाय अपसनफोरा गोबां दंबावो आं दा नोंथांमोननो बेखिनिखौ होथ'नाय जाबाय दा उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनजों बे लेसन 6 निनो इम्पोर्टेन्ट MCQ खौ नोंथांमोनजों डिसकास खालामबावगोन स' फरायसा लोगो नोंथांमोना जुदि नैनि PDF खौ नांगौब्ला नोंथांमोना टेलिग्राम चेनेलाव जइन जा आरो भिडिअनि डिसक्रिपसनाव टेलिग्रामनि लिंक होनाय दङ बेवहाय थांनानै जइन जा आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसेयावनो लोगोफोरनो शेयार खालाम स' गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं